जों मोनबाय दारागाव हाब्ला फैबाय जामानो जों Darakau nih. Wah, Darakau mahar menfeber ya. Nih, Korea diusah dini. Ayo gitu. Ini sarafai deh. Nih, Darakau hazo nih. Sibaji dukuit na. Views berkenai, sibaji masih pede nih. Ora masih pede ada. Aram, dukuitnya. Sebenarnya masih ada sih. Wah, masih mana ke Darakau? Darakau nih mah ada dukuitra. Dukuitra, lima. Views berat, muzang mah masih marfai le. Masih berat dukuitnya. Tantu fai. Yang bagus tak dosan. Dosan aku nih, masih kenai deh. सोरबाफोर फैनो गोसो दोङोबा फैनो हागोन आरो दारागाव हाजो गुदियाव बहुत मोजां सिनारि भिउसफ्रानो दुगैनोसै भिउसफोरखौ लारायबोनोसै सिनारिफोरा लासै लासै नै बिथाङा एबार दुगैनो हाबैदो दैमायाव दे दुगैदो गरमबो ना दुगैयाबाबो आरो जाया बिराद गरम सान्दुंआबो गोसाथार थब्ल'नाव hei bisa दुगैबायना दुगैनाया थिगानो दुगैखानांगौ सबबो गोजोनबायलै साफा मोनखाबाय खोमा दैया थार ना बुहुद थार दोङो दैया नुवाखै बेसां थार बुखारलांदो मानसिखौनो न'लासै मोनहैगोन न' गोजालांबाय अन्थाइ गोदोरानो मस्त' गोदोर दं इथरसेया बुहुद गोदोर खिन्थु इखिनियाव गोथौ दे खिन्थु गोथौ जायगायाव बुखारखायो न' malah joran begini mata mari sini. Ini bisa duit aja pambayan deh. Sembroba sini. Muzane duit ini. Ontai kejan dina. Balaha. Bala beri bos ontai kejan. Siapa saja duit ini. Nih. Wah, masih bar ini dina hanya partner tuh isinya pak toplo akan ya toplo woi guna kadar nak lang pak ya ah nak lang deh nih nak lang sabe hei nak apa di sini nih gampang harga deh bre toplo kayak toplo deh desi kamu tanah ini deh dah anu bola pak bukan apa itu hei bukan marde lama farkan sudah nak kadar sabe oh pahar kita tapi pahar kita
पाहार गोजा बेफोर दारागाव सोरबाफोर फैनो गोसो दं नामा दारागावआव दुगैनो थांनो हागोन दाबायदि सिजोनाव जानुवारि 1 तारिखफोरावबा आरो जानुवारि 1 तारिखफोरावबाथ' खानासो जानाय जायो दा गरम बोथोराव दुगैनाय आरो सिजोना न' दुगैनायल'सो दा दा दुगैना माने मानसिफोरा फैगासिनो दङ बे इदि फैयो आरो खोलो खोलो ada di sini sekitar mau apa lagi masih berkali masih kayak ini मोजां भिउस आरो फैनो हागोन सोरबाफोर गोसो दङबा नायनो बेफोरबायदि गोलैयो दैया तामाम दुगैयो आरो जों दैया जेरै फैनो